मबाइल गोदान लालायबाय आरोना सामसं S25 नामाबो लिरखालायबावबायसो नै S25 में भी हो गया समझा अभी हम इतना इंटरेस्ट क्यों नहीं ले रहा है आईफोन सिम निकाल सकेगा इधर का भी सिम तो उलाई बरिया आरोना बोरायखौ होनानै गोदान लांदो मानसिफोरा नै बरिया मानसि कास्टमार जायो आरोना बेयाव लोगोफोर लांफैनो हागोन बाबलु लिरखाबाय आरोना डिसकाउन्ट होयो आरोना ओपेन बक्स खालामदों नै एक OTP जाएगा बीच में बहुत रुकना पड़ेगा गया OTP देखो करने के लिए यार देखो गोबर नै आनबक्सिं खालामबाय नायलांबाय थादो आरोना सामसं S23 Ultra S25 Ultra S25 Ultra आ गया वो रिचार्ज होना है रिचार्ज दे दे रे ये तो मालिक है रिचार्ज दे दे अनबॉक्सिंग खालामदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिथाङा केमेरा खेबगासिनो रिचार्ज दे दे जिअ अन जाबाय आरो बरिया सामसं S25 जिमान बारे भराय दे आरो तहन्तर फालोफोरा भिखारि नै लोगोफोर दङ आरोना मानसिफोर दंसै आरो बेनो लोगोफोर सब गाइस मैंने ओए छोटा डॉन है ये वाला छोटा डॉन मालिक नहीं बाबलू सामसंग वीवो सब मोनगोन आरोना ओमफ्राय नै लोगोफोर ये क्या है अच्छा है बोलने के लिए अच्छा है ना लेना पड़ेगा बाद में इसलिए क्या है ये वाला है ना बाबलू आईफोन जिखुनु पाबो आरोना सामसंग आईफोन गैलेक्सी ओमफ्राय नै बिथिं सब नै जर्डेन मबाइल ओमफ्राय नैथिं सामसंग जिखुनु माखौ लानो गोसो बेखौनो मोनगोन आरोना लोगोफोर सामसंग पाबो गैलेक्सी आईफोन जिखुनु वीवो इंस्टेक्स टेब्लेट मबाइल सब पाबो आरोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर स' दा बिथिं लागासिनो आरोना नै मबाइल बरिया